फैनायबा बिराद मोजां नुबावगौमोन दिनै ओमफ्राय दिनै जोंहा नै साब्रैल'सो फैदों आरो खुलुमबाय लोगोफोर गुड इभिनिं गोबां गोबाव जाबायमोन लोगोफोर बिराद बेस्थ' दंमोन नै आसोला नोंथांमोननि बसआ लोगोफोर दिनै जों मोनसे ग्रुपाव मिटिं खुंदों आरो ना ओमफ्राय लोगोफोरा गोबाङानो फैजोबाखै नै बिथां नुकुल ब्लगआ बुंगोन दै बिनि सोमोन्दै एसे बुंगोन नोंथांमोना नायबानो जाबाय लोगोफोर दै आदसा सुर' जोंनिया दिनैनि हाबाफारि लानायखौ नोंथांमोननो खिथानोसै आङो आंनि बुंनाय जुदि माबाफोर मिस्टेक जायोबा नोंथांमोना निमाबानो जाबाय दा जोंनिया माने बड'लेण्ड ड्रागन बाइकार्स ग्रुपआ माने जोंनिया 15 आगस्टआव राइड दोङो जिथुबा बङाइगाव नाकाटि हिल हाजोआव चिरां डिस्ट्रिक्टआव दै गाइस जोङो थांनाय खेबसे दावजेङाव मारिदोंमोन राइडखौ एबारदो जोंनिया 1 बोसोर जागोन ओमफ्राय दा जोंनिया बहुत दोङोमोन मेम्बार्सफोराबो आरो ओमफ्राय दा जोङो माने टाइमनि थाखाय माने लाग'नो हादियासै बेनि थाखाय जोङो माने इसोरखौबो बारा खबर होदो ग्रुपआव ओमफ्राय इसोरबो टाइमनि थाखाय फैनो हादियासै बेनिखायनो जोङो दा फाउन्डार आरो मेम्बार्स गासैबो जों दा जिखिनि हायोखिनिखौ दा लोगो जानानै जोङो डेटखौ फिक्स खालामबाय ओमफ्राय दा डेटआ दोङो इथिंगालि नोंथाङा नायबानो जाबाय आं खिथाना होनोसै जोङो माबा लादो दिनै लिस्टखौ बनायबाय लिस्ट बानायदों आरो गोबां बायदिसिना आरो ड्रेसनि थाखाय नै दा आं नोंथांमोननो खिथाना होनोसै फारि फारि बुजायना होनोसै मोजाङै नोंथाङा केमेराखौ हमनानै नायबानो जाबाय आदसा जोंनिया बड'लेण्ड ड्रागन बाइकार्स ग्रुप ओमफ्राय गाइस नैयाव जों लिरना लाजों 15 आगस्ट जोंनिया लाइन आपा जागोन आरो ना माने 15 आगस्ट 2023 आव लाइन आपा जागोन जोंनिया थमथमायाव जागोन आरो ना गाइस थमथमायाव ओमफ्राय लाइन आपनि टाइमा जागोन जोंनिया 7टायाव जागोन फुंनि 7टा मर्निंआव बेनिफ्राय जोंनिया लकेसना दोङो बङाइगाव नाकाटि हिल हाजोआव आरो ना गाइस आसाम चिरां डिस्ट्रिक्ट गोलैयो ओजा ओमफ्राय दा जों बेखिनिखौनो माने सायख'बाय ओमफ्रायथ' जोंनिया गस्लाया माने जोंनिया गुफुरमोन माने ओमफ्राय जोङो एबा गस्लाखौ बिदिनो थागोन बेनिफ्राय जोंनिया फ्लेगआबो माने गुफुरानोमोन एबा जोङो फ्लेगखौ माने ब्लेक खालामगोन आरो एबार चेन्ज खालामगोन ओमफ्राय दा जोंनिया टटेल फाउन्डार आरो मेम्बार्स टटेल जोंनिया मथा मथि 15 जनसो दङमोन दा 15 जनाव माने 15 जना हास्लाबो जानो हानाय बेखौ दा बुंनो हानाय नंला दा जिखिनि हायो 15 आगस्टआव गासैखौबो माने खावलायबाय आरो जोंनि आङो मेम्बार्सफोरखौ आरो लोगोसे फाउन्डारफोराथ' थाखागोन नङा होमबा ओमफ्राय दा जोङो गोदान एड जानायनिथ' गोबां मानसियानो कमेन्टआवबो बुंबाय थादोंमोन मेसेजावबो ओमफ्राय आरो वाट्सएपफोरावबो गोदान एड जानो हागोन आदा होनदोंमोन खिन्थु एड जानायाथ' हायो खिन्थु खानैसो फाइना सोरबा सोरबा खानैसो माने गारनानै थाङो बेनि थाखायनो प्रब्लेम जायो ओंखायनो लानाया ओमफ्राय आरो सोरनिबा ड्राइभिं लाइसेन्स थाया बिदिनो आरो बेनि थाखायनो प्रब्लेमाव जों माने एड खालामनो हाथ'वाखै खिन्थु उनाव लासै मोजां जोङो बेबस्था जोंनि गासिबो ग्रुपजों रायलायनानै जों बेबस्था लागोन गोदान एड जानायनिखौ दा जों बेखौनो दिनै रायलायदों आरो माने 15 आगस्टआव बारा दिन गैला दिनै 1 तारिख आरो 14 दिनल'खासै नालाय ओंखायनो बे 14 दिना मा थां टटखौनो मोना दिनै टाइम मोननायावनो जोंखिनियानो माने रायलायबाय आरो माने दा नायलांबाय थादो नोंथांमोना जोंनि ग्रुपखौबो एसे सापर्ट होबानो जाबाय आरो भिडिअफोराथ' 15 आगस्टआव फैबाय एसे शेयार खालामबानो जाबाय आरो माने जों तामुलपुरावनो रायलायफैदों ओमफ्राय नै बिथाङाबो सासे इउटुबार नोंथांनि इउटुबार खिथादो ब्र' बिराव ब्लग्स नोंथाङाबो खुसि ना जोंनि बे दिनैनि मिटिङाव फैनानै आरो नै बेखौनो सिनायखाबाय गोबां मानसि मेम्बार्स दङमोन खिन्थु फायजोबाखै खिन्थु जोंनि फाउन्डार बेफोरखौ जों गासैखौबो 15 आगस्टआव सिनायथि होसिगोन दिनैनि दिनाव होथ'ला 15 आगस्टआव मोजां सिनायथि होसिगोन जों आरामनो गासैबो जमा जानानै दिनैनि दिनाव रावखौबो खिथालायथ'ला सिउजा नायबानो जाबाय नोंथांमोना आरो एसे सापर्ट होबानो जाबाय 15 आगस्ट नुलांबाय थागोन लोगोफोर 15 आगस्टआवबो नोंथांमोना आरो नै जोंहा सासे बर' फैदो बर'आ एड्रेसखौ बुंगोन आरो बिथांनि मुंखौ बुंगोन आंनि मुङा बिश्वजित बर' आं बागानपारा साइडनि आरो ना ओमफ्राय राइडआव नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय जों गासिबो नोंथांमोननि सापर्ट नागिरो थांनाय बोसोरावबो जों दावजेङाव लाबाय देग्लाय चिराङाव लानोसै चिरां डिस्ट्रिक्टआव लकेसनानो जाबाय नाकाटि हाइल बङाइगाव बेनिफ्राय स' नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय आरो ना लोगोफोर ब्र'नि चेनेलखौबो नोंथांमोना सापर्ट होलांदो नायलांबाय थादो ना जागोन बर'आ बिथांबो चेनेल दोनखायो आरो नोंथांमोना नुलांबाय थाखागोन मानसिफोरखौ दिनै सिनाय नालाय एसे नेक्स्टआव नोंथांमोना नुबाय थागोन दा बर'आ नोंनि बर'नि चेनेलखौ बुंनो हागोन नामा लोगोफोरनो आं हिन्दीआव ब्लग बानायो चेनेल नामा 7 up bro ब्लग्स मिस्टार चन्दन ब्लग्स नि माने चेनेलखौ सापर्ट खालामनानै जाबाय थ माने फार्स्ट टाइम राइड खालामनाय बारे थ फार्स्ट टाइम राइड खालामगोन थ बहुत एक्साइटेड आरो ना माने फार्स्ट टाइम इमान गोजानाव राइड लादो थ बहुत एक्साइटेड थ माबायदि जायो नायनोसै थ भिडिअखौ नायलांखाबानो जाबाय नुलांबाय थागोन लोगोफोर नुलांबाय थागोन दा नै जोंना नुकुल ब्लग नै इउटुबारा जोंना मा खालामदों नै मा खालामदों ब्र' आं गारिखौ मोनो सुबाय थादों मा जादों गारियालाय गारिया माने मबाइला बाइक बोरैबा जानानै बोरैबा मोना आरो नै जोंना नैबे सोरनि ब्र'नि गारिया नैबे सोरनि हनराफोर फै ब्र'फोर नै लोगोफोर बेजोंनो राइड खालामो बर'आ नै गारिखौ नाय नै इउटुब सिम नै नुलांबाय थागोन लोगोफोर नोंथांमोना टेनसन खालामनाङा एबारनिफ्राय बिराद मोजां भिडिअ बानायगोन जों राइड खालामगोन नै ब्र'आबो नै हेन्डसामखा लोगोफोर अब्ला दसे बेलेग देखायलायनोसै नै लोगोफोर जोंना ब्र'मोननि केमेराफोरा नाय इउटुबार बानायनायाव गोबां केमेरा लानांगौ जायो नै लोगोफोर नै नुदों मा केमेरा नोंथांमोना नुलांबाय थागोन लोगोफोर
नैजोंनो भिडिअ बानायगोन नैजोंनो राइड खालामगोन नामा औ। नैबे मा केमेरा नैबे जाबाय एजे केम ओमफ्राय नैबे नैबे जाबाय एजे केम नाय नोंथांमोनाथ' नुफेराखैमोन जानो हागौ दिनै Legend आरो नुकुल Legend नुरे Pro। नुकुल ब्लगनि आखाइजों नुगोन नै मोननै केमेराखौ नाय Yes। बेखाय नै नैखौ मारै नुनायलाय नाय मोजां दा बेखौ मोजां नुदों? ए मोजां बेबो मोजांब्रा मोजां मोजां थिगानो दे थिगानो कन्टेक्ट हरा फैयो सेम बरे लोगोफोर नोंथांमोनाथ' बुजिखाबाय ना आंनि लोगोफ्राथ' बुजिखाबाय जानो हागौ नै बिथाङानो बुंलांखाबाय दिनै जों मानि मिटिं खुंदोंमोन आरो नोंथांमोना नुलांबाय थागोन जों 15 आगष्टआव मा प्लेन लादों बिनि सोमोन्दै सावरायदोंमोन आरो बेजों लोगोसे जों गोबां राइड खालामगोन आरो जों मोनसे जोंना ग्रुप दङ बे ग्रुपखौ नोंथांमोन देखायनो लोगोफोर दे नै लोगोफोर जोंनि ग्रुपआनो जाबाय बड'लेण्ड ड्रागन बाइकार्स ग्रुप मा ग्रुप ब्र बड'लेण्ड ड्रागन बाइकार्स ग्रुप ग्रुप नै जोंना आरो लोगोफोरा फैजोबाखै फैगोन नुलांबाय थागोन नोंथांमोना जोंनि ग्रुपखौ गोसोआव लाखिबानो जाबाय नोंथांमोना नै लोगोफोर बड'लेण्ड ड्रागन बाइकार्स ग्रुप मा ग्रुप ब्र मा ग्रुप येस मा ग्रुप भिडिअ हरा जोंनि बड'लेण्ड ड्रागन लोगोखौ होबानो जाबाय आच्छा नुलांबाय थागोन लोगोफोर अब्ला लोगोफोर भिडिअखौ फोजोबनोसै नोंथांमोना नेक्स्टआव लोगो मोनबाय थागोन नामा लोगोफोर अके लोगोफोर टाटा बाय बाय जोंना लोगोफोर ग्रुपआ फैजोबाखै फैनायबा बिराद मोजां नुबावगौमोन दिनै ओमफ्राय दिनै जोंहा नै साब्रैल'सो फैदों आरो गोबां लोगोफोर दंबावो ना नै जोंना बाइकफोरखौ नाय लोगोफोर अ माय गड नै जोंना नकुल अ माय गड आरो नोंथांमोना नुलांबाय थागोन जोंनाव डेन्जार बाइक दङ लोगोफोरना 15 तारिख फैबा नुला 15 आगस्टनिफ्राय नोंथांमोना नुलांबाय थागोन जोंनि ग्रुपखौ बड'लेण्ड ड्रागन बाइकार्स ग्रुपआव ना मा ब्र गुड नाइट टाटा